सेंग्रा सिख्लानि थाखायसो जों मावदों। जोङो 2011 सनाव पार्लियामेन्टआव जय जानानै थादों। अनेक एनडिएफबिफोराबो दिनै थांना थानायनि बेबस्था गैया। इउपिपिएल सरकारानो जा बिपिएफ सरकारानो जा किन्तु समाजखौ मोजां जानायनि सान्ति जानायनि बे सिस्टेमखौ बिथांमोना लुगैया। मोनाबिलि जाब्ला सियाल बायदि हाग्रामाया हवा हवा होननानै प्रमद बर'खौ रायो। थांनाय 10 अक्ट'बरनिफ्राय भटार पार्टी इन्टारनेशनेलआ धेमाजि जिल्लानि जुनाइनिफ्राय हानजा सुरनाय हाबाफारि लादों। बे हानजा सुरनाय हाबाफारिया 25 सानाव चिरां जिल्लासिम सफैनो हाबाय। भटारफोरनि माखासे मोनथायफोरनि दाबि लानानै सोरखारनि हेंथायै जुजिबोनाय भटार पार्टी इन्टारनेशनेलनि बे हानजा सुरनाय हाबाफारियाव हानजानि दैदेनगिरिफोरजों लोगोसे गोबां मावथि सोद्रोमाफोरा बाहागो लायो। मख'जाथावदि भटार पार्टी इन्टारनेशनेलनि दैदेनगिरिया खौरांगिरिनि सिगाङाव जों इयुन जोलै सेंग्रा सिख्लानि थाखायसो बे खामानिखौ मावदों। बिटिसिआव इउपिपिएलआनो जा एबा बिपिएफआनो जा समाजखौ गोजोन जाजानो बिथांमोना लुबैया होनना ओरैबायदि बुङो। 10 अक्ट'बर जुनाइनिफ्राय स्टार्ट खालामदों। दिनै फैयै फैयै 25 सान सफैबाय। 25 सानाव जोङो ओरैबायदि र'डआव अनेक मानसि लोगो मोनबोबाय, अनेक सुबुंखौ लोगो मोनबोबाय। सुबुंखौ लोगो मोनहोनायनि लोगोसे जोंनि थांखिखौ लानानै अनेक रायजोफोरा जोंखौ साबायखर होदों। दा जोंनि थांखियानो जादों भटार पेन्सन जोंनो गोनां नांथारगौ आरो बेबायदि अखण्ड भारत जात्रा जेरैबायदि भटार पेन्सना जोंनि मोन्थाय। जोङो 2011 सनाव पार्लियामेन्टआव जय जानानै थादों। किन्तु जोंनि हारिनि नेताफोरा, जोंनि बुद्धिजिबिफोरा, जोंनि गुनि गियानिफोरा जोंनि भटार रायजोफोरखौ सांग्रां जाहोआखै दिनैसिम। भटार रायजोफोरा दिनैसिम मिथिना मोना गावनि मोन्थाया मा आरो जोंनि भटारफोरखौ मिथिहोनो लुगैया नेताफोरा। जों जायखौ नेता बानायो। दा नेताफोरनि थाखाय एभेलेबेल माबा दङ, मा सिस्टेम दङ, किन्तु भटारफोरनि कारणे कुनु सिस्टेम गैया। बे किन्तु गोरोन्थि। एमएलए एमपिनि कारणे जुदि बेबस्था थायोब्ला एमएलए एमपिनि फाउन्डारा जों भटार्सफोरा, एमएलए एमपि बानायग्रा जों भटार्सफोरा फाउन्डार। बे फाउन्डारनि थाखायबो एसे जोंनो बेबस्था नांगौ, जिथु बेबस्थाया भारतनि संबिधाना बुंगासिनो दङ। बे हिसाबै दिनै जों बिटिआर एलेकायाव जों अनेक खहा नुनो मोन्दों। बिएलटि मावबोनानै दिनै जानो गुन्दै गैया, गलाम मावनानै जानो गोनां जादों। किन्तु 17 बोसोर बिएलटि राज सोलिलांबाय। दिनैसिम बिएलटिफोरा थांना थानायनि जेबो लामा गैया। साब्रै साबा रानजिफोरा, साब्रै साबा नेताफोरा नेता जानो हाबाय। बिनि अनगायै अनेक बिएलटिफोरनि थांना थानायनि लामा गैया। दा जेनेबा दिनै अनेक एनडिएफबिफोराबो दिनै थांना थानायनि बेबस्था गैया, गुन्दैनि बेबस्था गैया, हाजिरा मुजिरा मावनायनि खामानिबो लाहार फाहारनिबो जेबो बेबस्था गैला। खारन बिसोरखौ मानसि महरै लानानै बिसोरखौ अमा बायदि बेबहार खालामबाय। बिसोरखौ माने डिजिगनेट केम्पआव लांनानै माखासे जाहोबाय सरकारा, जाहोनानै बिसोरनि खामानि मावनायनि कुनु केपासिटि गैया जालांबाय। जोंनि बिटिआरनि सरकार, जे इउपिपिएल सरकारानो जा बिपिएफ सरकारानो जा किन्तु समाजखौ मोजां जानायनि सान्ति जानायनि बे सिस्टेमखौ बिथांमोना लुगैया। बेनि कारणे भटार्स पार्टी इन्टारनेशनेलआ साफ्रोमबो भटार्सफोरनि थाखाय जों खामानि मावगासिनो दङ। किन्तु जोंखौ रायजोफोरा खुद्रु होननानै सानो दै, जाम्बा, जेनेखा एमए पास जाम्बा दङ, बिए पास जाम्बा दङ। माखासे फरायनानै जाम्बा जानाय मानसिफोरा भटार्स पार्टी इन्टारनेशनेलनि जोंनि जिथु मोन्थाय रांखान्थि उदांस्रि बेखौ जोंखौ उल्था साननानै जोंखौ नेग्लेक्ट खालामो। बेखौ जोङो गुरैयै खावलायो जे नोंथांमोननि समाज बा नोंथांमोननि इयुनखौ जोङो थांना थानायनि कारनेसो जों खामानि मावदों। दा सुत्रुखौ रायजोफोरा सिनायना मोना। कंग्रेस बिजेपिया जे रायजोनि सुत्रु, बेबायदि सुइजारलेण्डखौथ' नोंथांमोना नुगासिनो दङ नङा होमबा? सुइजारलेण्ड नुगासिनो दङ। आरो दाखालि मैया बुधबार खालिथ' फरेस्ट डिपार्टमेन्टआव मा जादों नोंथांमोनाथ' नोंथांमोननि जुगैथ' नुगासिनो दङ। बे सिस्टेमजों समाज डेभेलप जाया। बेनि कारणे जिथु इकुवेलिटि हिसाबै साफ्रोमबो मोन्थाय हिसाबै संबिधाननि बिजिरनानै जों नुना मोनबाय। जों बेखौ मोननो हायो। जों मात्र बिनो रोङाखै। रायजोआ मा बिदों? माइरं बिदों। रायजोआ माइरं बिनायखाय माइरं होदों सरकारा। दालां बिदों, दालां होदों। स्कुल न' बिदों, स्कुल होदों। ब्रिज बिदों, ब्रिज होदों। रायजोआ जे कुनु दिन थाखानि उदांस्रिखौ बियाखै।
किन्तु जों भटार्स पार्टिया रांखावरिनि उदांस्रि बिनायनि थाखाय दिनै अरुणोदयनि सृष्टि जाबाय। अरुणोदयआ जोनोम मुवानिफ्राय जाखो भटार्स पार्टिया फैसा नागिरनायखायसो थाखा नागिरनायखायसो जेनेबा किसान सन्मान निधिया मुनिफ्राय जन्म जाखो जों भटार्स पार्टिया थाखा बिसरायनायनि थाखायसो। दिनै सनिया गान्धी 2011 सनाव पार्लियामेन्टआव सनिया गान्धीया अध्यक्षामोन। बिथाङा जुदि सिगनेचर खालामनो थाखाय उपराष्ट्रपति हामिद आन्सारिखौ जुदि थोनोनायमोनब्ला दिनै जों आन्दलन खालामनो गोनां जानाय नङामोन। किन्तु सनिया गान्धीया घर खुथ्रु कंग्रेसआ डेट मिन्स कंग्रेसआ भटारशिप हिसाबै जिथु नागिरनाय बे थांखियाव सनिया गान्धीया मेन खुथ्रुआनो जादों भटार्स पार्टि इन्टारनेसनेलनि। दा सनिया गान्धीया बुंदों 2500 थाखा करि होगोन हिन्जाव माहारिनो। हिन्जाव माहारियाल'सो उदै दङ, जोङो गैया होनना। जे हिन्जाव माहारिया जुदि मोनथाय दङब्ला जों हौवा मानसिफ्राबो मोननांगौ। बे सिस्टेमजों जोङो रायजोफोरखौ डेभेलप जाहोनायनि जोङो लाहार फाहार लागासिनो दङ आरो रायजोफोरखौ जोङो गुरै खावलायो नोंथांमोननि चेनेलनि जुगिदि गासैबो भटार्सफोरा जोंनो फैनांगौ। जोङो सान्ति समाज सान्तियै जाना थानाय दिनै डकाइत सिखावनि माबाया संख्याया बारायगासिनो दङ। डकाइत सिखावनि संख्या बारायगासिनो दङ। गाज्रि दिनै सेंग्रा सिख्ला 10 बोसोर 15 बोसोर 16 बोसोरनि सेंग्रा सिख्लाफोरा ड्राग्स लानो हमदों। जोंनि हारिनो अनेक खहा जालांगासिनो दङ। इयुनाव एकदम गाज्रि, इयुनाव जे एकदम गाज्रि। जोङो सेंग्रा सिख्लानि थाखायसो जों मावदों। जोंहाथ' बारा दिन गैलिया। जोंनि उनाव जिथु 20 बोसोरनि सेंग्रा बिसोर फैयोब्ला बिसोरनि थाखायसो डेभेलप जागोन। कारन बे 20 बोसोरनि सेंग्राया जुदि इडुकेटेड पार्सनबाबो खामानि मावना जानायनि बेबस्था गैया, मात्र गलाम मावना जानायनि बेबस्था दङ। गलाम ओरैबायदि प्राइभेट स्कुलाव खामानि मावोब्ला गलाम जानानै 8000 थाखायाव खामानि मावनांगोन। होमबा जों बुंदों साफ्रोमबो भटार्सआ जुदि दिनैनि दिनाव 8435 थाखा मोनथाय बेखौ जुदि लानो हायोब्ला न'खराव अन्तत साब्रै भटार्स थायोब्ला 32000 थाखा फैगोन। 32000 थाखा फैयोब्ला सासे इडुकेटेड पार्सननि मास्टर जायोब्ला बिथांमोनाबो 28000 बा 30000 थाखा बेतन मोनो। बिथांनि समाजाव जेरैबायदि न'आव माने मोजां बेबस्था थायो, जोंबा भटार्स पार्टिनि आयेनखौ जुदि बानायोब्ला लायोब्ला बिथांमोननि समाजाबो मोजां जागोन। एकदम गाज्रि। बेयाव प्रमद बर'नि कुनु एजेन्डार गैया, कुनु हाग्रामानि एजेन्डार गैया। बिसोरो माने मोनाबिलि जाब्ला सियाल बायदि हाग्रामाया हवा हवा होननानै प्रमद बर'खौ रायो आरो प्रमद बर'आबो हाग्रामाखौ हवा हवा रायनायनि बे पलिटिक्सजों रायजोआ डेभेलप जाया। बेनि थाखाय रायजोफोरा गासैबो जोंखौ सापर्ट होनांगौ। नोंथांमोननि गासैबो मोन्थाइखौ बिनानै लानांगौ। बेखिनिखौ